nih taso bisung बासिखाना दोनबाय आरो ना आं थास' बिसंखौ नै साफानो बासिखाबाय ओमफ्राय दायोहाय आङो बेखौहाय अमा बेदरजों एवनो नागिरदों लोगोफोरनो अमा बेदरा दासो लायना फैदों बाजारनिफ्राय लखबनोसै र' गोरलै गोरलै फिसा फिसा आरामथार guys, खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायलायबाय आरोना लोगोफोर बायदि थास' बिसंजों अमा बेदरजों संनो नागिरदों आङो दायोहाय ओमफ्राय बोथोराबो जा गाज्रि जाखादों आरोना अखा फैनो नागिरदों खोमसि जाजोब्बाय ओमफ्राय दिनै जोंहा मिस्ट्रिफोरबो दङ बिसोरनोबो ओंखाम संगोन थास' बिसं मोनजाथाराखै गोबाव जाबाय आरोना जायैया ओमफ्राय दाखालि खाना लायदोंमोन आङो फिसा फिसा गोरलै गोरलै दासो खिलिहांदों अखा हानायखाय दासो खिलिहांदों आरोना गोरलै गोरलैनो ओमफ्राय जों जाथला नै समबाथाय एसेल'सो जागोन खोमायो नुनायाव ओरैनो गोबां नुदों आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो आरोना अननानै जोबजासिम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आरोना आं जा सेयार खालामलांनो हायो नोंथांमोननो सेयार खालामलांबाय थानोसै इन्टारेस्टिं खालामनो नाजादों लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय बेखौ सुना लायनोसै आङो बिदि लोगोफोरा माने अमा बेदरखौहाय एसे रुनानै लानोसै आरोना रुदोब्बाथाय मोजां जायो नालाय रुवाब्लाथाय मोजां मोना आरोना एसे जेखि जाया अमा बेदरबाबो बयलारबाबो रुनानै रुगारनांगौ एसे फुङाव गैयामोन नै दासो एसे बेला जानानै खोमसि जालायबाय नै जोंहा दिनै मिस्ट्रिफोरबो दं नै लोगोफोर आं दानि फुङावनो संखांबाय आरोना अमानो ओंखाम एसे संदोंमोन एंखुर ओमफ्राय थास' एसे होलादो दालि गैया लाबखादों ओमफ्राय साहा लोंनो थास' बिसं जायोना जायासै जायोलै थास' बिफां जाग्रा जाया नोंसोरो जायोलै ना थास' बिसं माना नै फान्थावआ खैनै एवनो होनोसै हाखांबाय ओमफ्राय आङो दालिखौ जानग्रोबाय ओमफ्राय लोगोफोर आङो बेवहाय दालिखौ जानग्रोबाय आरोना बेनिफ्राय बेदराबो सुखाबाय आङो नै रुनानै आरामसे सुखाबाय थास'खौबो सोमना दोनदों स्ट्रिफोरनो ओमफ्राय साहा होखांनानै लासै लासै संबाय थानोसै आं जिरा मस्ला मिर्च मस्ला पाउडार मेथाया बिदि मोनसे दं आरोना जा गोथाव जानो संख्रिनि बे नङा खोमा आरोना एसे आलदा मोजां मा लाना फैदो केकसो लाबोबाय नै मिस्ट्रिफोरनो केकसो लाना फैबाय सासेया गाइखेरा जोंना गाइखेरा आमुल ताजा lagi lang nanay ba? Isi ori. Extra baranda. Iya lah sih bray, iya lah sih. Rodu balang dia. Rodu ba? Rodu ba थागोन थ'.
ससे इथिं गोमनाया एसे ओरैहाय अखा सारस'नि बायदि ना बारान्दा फिसा फन हरदो खोमा फैलायबाय नै खासि जालाय नागिरनो अमा लाबोखादों नामा इयाव मासे मानैयानो दंखायो सं अमायानो सोरानि नायनो थांनो बिसोरो सोरानि नङा दायो नायनो थांनायखौ होनदो अ मानै खै हाजाराव लाबोदोलै इसोरलाय 11,000 17,000 ना गेदेर माला ला फाननो नागिरदों खोमा गेब्लेजोब्बाय थास' बिसं ना मा पात्ता मोनला नों गेब्लेजोब्बाय अमा बेफारि फैदो फाननोबा सेबा मा सेबा बिमा अमा बेफारि फानदो खिदा नायनोबा मा बिलाइ थाइनो ए थाइसेयाव 10 थाखा करि दायो मा ओमफ्राय मा होदो इयाव एख' होआखै मायाव होआखैलै बिलाइलाय माथो थास' बिथ्रि गोमाजोब्बाय दाइनिल' ना बारा गैया माखौ खोलोमख' आरो जानोबा दायो नै बिलाइ सिखाव जोंहानि बिलाइ खम बिदि थाइथामाव माबा जाबाय 30 थाखा दागा फैसा नांगोन नोंसा माया जानो बिलाइ लांदो बिलाइ थाइनै हानांसै बनाबो बेरदेरबावलोसो गोदौगासिनो एरबाय थानांसिगोन आरो ना दायो बेखौ माबा सिथाबनो नागिरो खामथाबनो नागिरो मस्ला मस्लि होखाजोबनोसै आं जिरा पाउडार मिर्च पाउडार जिरा पाउडार गरम मस्ला एसे होनसै जोनो गरम जाबाय माखौ मोसानो लुगैसोदो ओइ देखो जोंहानाव रंगिना संगिना मोसाखावरिफोर फैदो अबेनिबा बारजों बिरफाबोदै नै मोनबाय माथो होनबालाय मोनजोब्बाय हाय दसेनो अखा हानानै दै जाजोब्बाय नै Omakhow. Udah bukan dia nongkrong.
अखानानै दसे थानांबाय आरोना मिस्ट्रिफोराबो दाबो सग्रोमगासिनो बैफोराव रुनांगौमोन लिंटाराव लिंटाराव रुनांगौ आरोना लुगु हानायबा जासिगौमोन बोथोरा जेने थेने लुगु हानायबा फिटिं खालामखाजोब्बायमोन रुनांगौल'सोमोन आरोना दाय लुनो नागिरदों नै बोथोरानो मा खालामो खोमसि जाबोलायबायसो गोख्रै हाग'नायबा हामगौमोन